Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन बरायबाय माबे मा सोरखौ बे लामायाव नोंहा मा भिडिअ माय माय Vlog natin kumabis lang Mari Ay man malay sigong tangjibay ang kunya siya hadirin ko diba जों दिनै आनसलिकनि मन्दिराव थांगोन मेंलायलायबाय आङो गारियाव ट्राक जागोन खोमा ना ट्राकआवसो लाङो जेराव खिथागा ट्राक लांदां गारि मानसियाबो गामिनि मेरला ओंखारो नालाय ट्राकआवनो होलांसिगोन आरो बिहु फालिसो लाबाय जिखुनु गुफुर लाबाय आरोना दानाय न'आव दानायसो आंनिया बायनाय नंबावा आंनाबो दानाय न'आव दानाय मामि दानाय एलाय गामिनि मन्दिराव ज' जाबाय जोंनाबो गोदान बानायगासिनो नै साननैसो उनाव जासिगोन एलाय बुंदोंमोन ना जोंना ट्राक गारि होननानै ट्राक गारि मार अमा गारियाव गाखोदो एबार मा आया सना गाननो बावबाय गाखोबाय आया बोय फुसुरियाव लायासै हानाय तिरपाल बुरग मालाय जिरायनो उन्दुसो फैबाय आं उठिद Boleh bawa sampai ya. Boleh sini. Abai. Aba, kau sampai. Iya, bapak bulu tahu lang ni. Mobile teh sudah boleh tegile. Teko aro ki hol mandiri. Ah, ya mandiri hol. Utheka. Kumaya. Hey, uthi. Kapur tu. Kapur tu boleh. Phone tu kau. Iman diri. Oh ya, phone tu phone na lagi ara mure mubel mahi phate bonwa nai. Desot phate bohai je ga thulung mui. Phate hoisi nije gao thuyesu aro. Tenega korisu. Ase manu. Recipe no koresa? Taksi kuri mana थांबायानो सौफैबाय खनथाम बुङोनो सौफैबाय Utara. Bisa खेवना बायाखै फैदा ओरैबो मोनसे गारि फैबाय पात्तानो मोनाखै बियो Dana? Oh. Itu mini fibetana.
Ai thi sini dak. Namaskar. Kulumbai. Apa dia ada sini enggak? Gua hakar sih, ambil sentuh sebanai. Tatias ya? Tatias ya? Thup. Thup mừng nào mana? Thup mừng ra mana? Tidak. Ah. Jadi kami cuma boleh kurang sampai santai. Oh, aku tak pernah bawa kurang banget. Udah, ini aja. Ini deh. Agak iman payah agak. Nih. Kap, nih pernah nggak kau? Nah? Ya, nah. Simpan sini guys nih. Simpan sini guys nih. Jangan apa ya sapu tuh, nedu manjigasnya besar, de. Pai aja, hui. Aku thangna pai. Hui yura. Pai. Ayo thangna hui, buyo. Pai. Hui hom. Hom na. Neng raja narani. Hah? Raja? Mavi? Neng Raja. Manam? Hah? Manam? Raja? Ya hom deh. Pai. Hom. Beरायनो थांनि फै. ओरै थांनो जों बेरायनो. गोजौआव थांनो फै गोजौआव. फै. खावलायखौ खनसे दांनो खावलायखौ. आयौ लाजिबाय नामा? बै थांथ'. ओइ लेरानिया सेस. उन्दुबाय. Kababu. Nah, hei kababu. No. Hah? Sere tuang, sere babai.
10 toka faisaखौ देखायनानै ओरै फैब्रा आया हाबबाय थायोलै बे गथ'आ ओरैजाय बारग'नो बोरै लाजिगोसो नायदो आयै बेस्रा लाजिनानै फै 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 लाजिनानै मा खालामगोन मा खालामा जाबाय ओइ फै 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 गैला लाजिनानै ओइ नायरने ओंखाम उखैबाय सा लोंफैदोंमोन जों ना थैया हेकना आं हारसा रोङा किय'खौ किया होनो आंखौ फोरोंगासिनो बे किया किया हेकवा होनो कुरकुरि खामा बिदा कुरकुरि ओइ गारि एसे थांसै नामा भुक লাগিছে ভুক ভুক কি হৈ আছে তাত ক আরস গাইছে না মিটিং হইছে মিটিং হইছে नों हारसा ना बर' मोनलाय बर' तै किय बर' नाजाना क एबार फैफालाय साइनाबो केटाव नागिरखो ना माखो मालाय सिदाबो दोनजोबखानाय बेयाव बेसेबां दं आरो दासिमबो दंना साइनो दाबो दङ साइनो लोगोसे 300 बारबो दं र जिरना दंना दा माबा खालाम आरो सि हले सना अननानै आरो नों लायोबा हा जानाय टाइम खाव tinggal di sini. Kak. Terima kasih.